लोगोफोर बिराद माने बिराद गोबावनि उनाव नै दिनैसो आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय टाइमबो मोनाखैमोन ओंखायनो भिडिअ लानो मोनाखैमोन नै दिनै बोथोराबो गाज्रि हिसाबै जोङो फेमिलियैनो बेरायनो फैबाय फिसाजोबो हिन्जावबो आंबो ओमफ्राय नोंथांमोन आं मोनसे खोन्थानो नागिरदों हाजो गावनायनि थौ नै आंनिया जोंना सेन्देलबो गानबावलासो नों सेन्देल गानला थौ थाबाय था थौ ट्रेक्टरा माइ लांनो अन्थाइखौ ना लांबाय ओरैबायदि अन्थाइ माने इयाव जेसेनो अखा हायो एसेनो फैयो अन्थाइयाबो नुजायो आंनि थाबायनो हायाखै नामा हादों थौ हाजोआव थांसै ना जोङो दायो थांगासिनो नोंथांमोना नायलांदो जों ओरैनो बेरायथावथाव एसे माबा मैगंफोर मोनगोन नामा होनना फैदोंमोन नायनोसै अबेजेराव मा मोनो बिदि जावखांलांनाय अन्थाइफोरखौ इयावबो माने मालिक दं आरो खुवारि मालिक दङ खिन्थु मालिकआ सोरनिथाय बेखौथ' मिथिला ओइ जरखै थानांगौ ओइखैजाय दै दं ना जायगाफ्रा मोजां बिथांमोना नायलांबाय थादो नै बिथांमोनहा अन्थाइ खनदों बिथांमोनजों एसे रायलायनोसै आङो बिसोरो अन्थाइ खनदों बिसोरजों रायलायनोसै एसे बिसोरो माने अन्थाइखौ नैदि अन्थाइखौहाय थिखोनानै हरो माने ट्रेक्टराव दहाय जे लांदोंना बेयावसो थिखोना हरो माने दा बिथांमोनजों रायलायनोसै आङो रायलायनो ट्राइ खालामसै आं बिथांमोनजों ना रायलायगोन रायलाया আপোনালোকে কি কৰিছে বাইদেউবিলাক বল্ডাৰ আচ্ছা বল্ডাৰ উঠাইছে নেকি কোৱাৰী মালিক কোন হয় যতীন কাই ন বাইদেউবিলাকো উঠাইছে নেকি হা বাইদেউবিলাক উঠাইছে নেকি উঠে বাইদেউবিলাকো পাৰে বা চলেং বল্ডাৰ ন ডেইলি কৰে নেকি আপোনালোকে এইটো উঠাই ডেইলি না হা ভিতৰতো কৰে ন যিমান বৰষুণ আহে ইমানখিনি শিলটো ওলাই ন ওলাই থাকে বৰষুণে দিব লাগে আৰু ন বৰষুণ নিদিলে নাই মাল মানে শিলটো নাহে আৰু শিলটো নাই অঁ ৰাতিপুৱা পৰা ন কেই ট্ৰেক্টৰ দিলে এতিয়ালৈকে 12 এক ট্ৰেক্টৰত কিমানকৈ 12 হ'লে অলপ হ'ল দেখোন হাজিৰা হ'ল দেখোন তেতিয়া ন এবাৰ এইটো লাষ্ট মাৰিব ঠিক আছে তেতিয়া শিল উঠাটো আমি চাই ল'ম ন কেনেকুৱা উঠাই এই আমাৰ বৌৱে অলপ খং উঠিছে নহয় খং উঠিছে নেকি বৌ এই বৌ আপোনাৰ ঘৰ ক'ত বৌ লগত অলপ কথা পাতিম নেকি বৌ ঘৰ ক'ত এই বৌ लाजिदोंनो बेसेरा माबा केमेरा भिडिअ फैनो लाजिदोंनो ना बौ लाज কৰিছে ना बौ কি জাত আপুনি নৰনা পাতিৰ চিন্তে আহি এতিয়া লগ কৰিম দেই আৰু এবাৰ आं ओरै खोन्थानोसैलाय नोंथांमोननो नैबे ट्रेक्टराव दा लांसिगोनलाय फैदोंना ओरैजाय ट्रेक्टरा माने बिसोर मा जाहैबाय बेनिफ्राय लांना बैयाव जायगायाव स्टप खालामो माने बैयो दालाय लांबाय ट्रेक्टरखौ
बिथांमोना आरो एबार नै अन्थाइखौ थिखोनो थांसिगोनलाय दिনত কিমানমান হাজিৰা ওলায়ো আপোনালোকৰ 500 ন এজনত ন এজনত 500 মান बिसोरबो जाहैबाय बिसोर हिन्जावफ्राबो थिखोयो ओरैबायदि खस्थ' खालामो बिथांमोनहा उफाय गैया दा मावनांगौ जाहैबाय नायनोसै बिसोर माबायदि थिखोयो नङा होमबा नोंथांमोननो खोन्थालांसै आङो नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेनिफ्राय फारि फारि बिथांमोना फुंनिफ्राय दिनैसिम दासिम थिखागासिनोसिम फुंनिफ्राय माने दासिम थिखोगासिनो दङ थिखोनानै दायो मा होनदों एबार 10 ट्रेक्टर ना 12 ट्रेक्टर जाबाय होनना बुंदों एबार बे लास्ट टिपनो बिथांमोनखौ खोन्थानोसै आङो माबायदि थिखोयो नङा होमबा ना सोरबा हिन्जावफ्रा बिदि थिखोनो हायाबो जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों बेयावबो माने माखासे माबा थानांगोन नङा होमबा थिखोनायनि हेबिट माने हुदा थानांगोन नङाबाथ' थिखोनो हानाय नङा नों आंहाथ' थिखोनोबो आयदाबो गैयाबा सिंस्रिफ्राबो सानो हागौ थिखोनायनि आयदा गैयाबा सिंफ्रा सानो हागौ बा लोरिखेनानै थानोबो हागौ जायगाफोरखौ नायनांगौनो ओरैबायदि मोजां जायगा बेफोरो नुदों जायगाफोरखौ नुयोबाथ' बुंजाया ओरैबायदि साफा जायगा थाङै थाङै र' हाजो खाथियाव खोन्थानोसै आं नोंथांमोननो थांगासिनो हाजो गावनायखौ खोन्थानोसै माबायदि जायगा इयो अखाबो हाबाथ' उफाय गैया मा जागोनथाय थांगोर नायनोसै एबार आं खोन्थानोसै नै बिथांमोननो नुदों माबायदि अन्थाइखौ गारहोदों नुदों ना नुदों एबार गारखोबाय नै नुदों थिखोयो बिसोरो हिन्जाव हौवाजों खुनु खोथा गैया माने थिखोनाया एक ट्रेक्टर तो उठाबले किमान टाइम लगे 20 मिनिट इमान मात्र 20 मिनिट नुदों माबायदि थिखोदों हिन्जाव हौवाबो एखे थिखोयो बारा गिदिर थिखा माने কি হয় এটা সোলিং না বোল্ডার এটা কি সোলিং না বোল্ডার বোল্ডার হ্যাঁ মিক্সার है सोलिंग बोल्डर मिक्स नै आंनिया माने आंखौ बोराय जाबाथाय इदि लानानै बेरायगोननो देनां आं बोराय जाबा मा होनदोंलाय आंनि देलाय होनफिनलाय आंखौ बोरायबा दे लाफा दे ओरैजाय बारा गोजान गैला हाजो गावनाया मोनथारसिगोन ओमफ्राय जों खाथियाव बिदि गालालाबायनाय माने ओंखायनो बेखौ हाजो गावख्लाब होनना बुङो बिदि गालाबायनायखायनो बिदि गालाबायनायखायनो बेखौ हाजो गावख्लाब होनना बुङो माने जायगाफोरखौ मायदि नुखोथाय मिथिला मेंबाय माथो थाबायनानै बिदि गालाबायनाय हारसिंनो फैयो माने बिसोरनो अखा हायो बिसोरनो गालालाबायो माने बेफोरो हानाय दिन नालाय मेंबायलै जायगाफ्रा मोजांमोन माने अखा हाबा थाबायनो खस्थ' आरो मानो होनबा हाब्रु जायो नालाय बिदि दै बोहैयो हाब्रु जायो नै अबावबा माने ब्र' हाबलाबायो दाना ओरैजाय बे जायगायाव मोनफैबायमोन नै बिदि गालाबायनाय माने गोजाननिफ्राय मोजां नुहुरो खिन्थु खाथियाव फैबा बारा थिग मोजां नङा नै बेफोराव गासिबो सोरगिदिं आरो ओरैजाय नुदोंना
ओरैजाय मोनबायानोसै आरो बारा बोथोराबो बारा मोजां नंला ओंखायनो खाथिसिम थांथारला खाथि माने मोनफैबायानो आरो नै जायगाया ओरैजाय मेंबायलै ओरैजाय हाजोखौ खोन्थानोसै एसे मोजां नुदोंना लोगोफोर जायगाखौ सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंब्ला एबार मेसेङाव फैदो नायनो बोथोराबो बारा थिग मोजां नङा नालाय ओंखायनो जों नै दा थांफिनसै अखा हाहां जाबाय हा हाब्रु गोजा आनै नै नों मेङोना मेङाखै ओरैनो नाहरबा मेङाखै